हेलो एवरीवन गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोबाय। लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलआवथ' नायनानै हमनो हाखाबाय दिनै आं मानि सायावहाय भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि सायाव आं दाखालिसो मोनसे आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होदोंमोन। लोगोफोर बे मिउजिक भिडिअनिनो आरो फिन मोनसे गोदानै आपडेट भिडिअ लानानै फैफिनदों। नोंथांमोना भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासे नायलांदो लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलनि मुङानो जादों खावनानै लांबाय। लोगोफोर बे मोनसे खावनानै लांबाय अफिसियेल मोनसे सर्ट्स मिउजिकआ दायो गोबां ससियेल मिडियायाव फेसबुक इन्स्टाग्रामफ्राव गोबां भाइरेल जागासिनो दङ आरो गोबां ट्रेन्डिं सोलिगासिनो दङ। स' बे मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फावखुंग्रि महरै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन फुजि बसुमतारी बिथां आरो फावखुंगुर महरै फावखौ खालामगोन बुकुल नार्जारी बिथां। मेथाइखौ रोजाबदों सोमखोर दैमारि बिथांजों लोगोसे आसा बर' बिथां। स' लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ जों थाबैनो सिबुं प्रडाक्शन चेनेलावनो जों थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनसिगोन लोगोफोर। स' नोंथांमोना सोर दानिफ्रायनो बे मोनसे गोदानै फैनो गोनां खावनानै लांबाय अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जाखाबाय। कमेन्ट सेक्सनाव बयबो लिरनानै फोरमायहरलायदो लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअखौ जों थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो सिबुं प्रडाक्शन चेनेलाव जों थाबैनो नुनो मोनसिगोन लोगोफोर। स' नोंथांमोना नायनानै बयबो बे सिबुं प्रडाक्शन चेनेलखौ नोंथांमोना सापर्ट खालामहैना लाहैदो लोगोफोर, साबस्क्राइब खालामना लाहैदो। स' लोगोफोर लोगोसे दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां आपडेट्सफोरखौ मोनबाय थायो।